खुलुमबाय, आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। मिरु दुलाराय बर' फरायसा बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 29, 30, 31 जानुवारियाव जागोन। बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि बरफुख्रि मुंख्लं फोथाराव जागोन। बिनि खामानिया 80% जाखाबाय, बिखौ बुंदों रायदाव आफादनि सेकेन्ड आफादगिरि ज्योति ब्रह्मआ बुंदों। बिनि बाजेटआ जाहैबाय 1,15 लाख नि जागोन। बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जाहैगोन। कक्राझार जिल्लायाव 24 जानुवारि खालि बड'फा नोगोर ग्रीन हाउसआव अमित शाहआ फैगोन। बेवहाय बाहागो लाफैगोन, माखासे बिटिआर दफानि सायाव रायज्लायनो फैगोन आरो आसामनि माखासे गोनांथि दफानि सायाव रायज्लायनो फैगोन। 27 जानुवारि खालि बिटिआरनि उदांस्रि सान, बेखौ उदालगुरि जिल्लायाव फालिनाय जागोन। बेखौ 90% खामानिया मावखाबाय होननानै फोरमायदों, मिथिनो मोननाय जादों। 73 बोसोर संसार जाबोनानै दासिमबो सरकारनिफ्राय मोब्लिब लाइट फोजोंनो हानाय बेबस्था मोनाखै। बे गामिनि मुङानो जाहैबाय मिसामारिनि गंसे गामि मेजेजुलि सनितपुरनि धिकियाजुलि गामियावहाय फरायसाफोरा गोबां खस्थ' मोननानै लेम्प दुवारफोरजोंनो दासिमबो फरायगासिनो दं होननानै खौराङाव मोननाय जाहैदों। बिथांमोना सरकारनिफ्राय दासिमबो मोब्लिबनि बेबस्था गैया। राजथावनि दिल्ली आइ टि इउनि साखाथियाव अर नांदों। बेवहाय रावनिबो सुबुंनि जिउ खहा जायासै होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। भिडिअखौ स्किप खालायालासिनो जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालायनाय थाबाय। बयबो जोबजासे नायलांगोन। कक्राझार जिल्लायाव बिजेपि दोलोनि सुबुंफोरजों गोबां जयेन जाफैदों। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिजेपि दोलोआव 40 निख्रुइ बांसिन सुबुंफोरा जयेन जाफैदों बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै। कर्नाटका रायजोआव सामागा जिल्लानि भारत बेफ्रुनानै 7 जिउनि खहा जादों आरो माखासे सुबुङा जखमबो जादों। बेयो बिस्तिबारखालि जादों आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ बेखौ गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बिजेपि दोलोआ बुंदों, सरकारनि बेरेखा फेसबुकफ्राव सोरबाफोर पस्ट होयोबा बेखौ हमनानै लांनाय जाहैगोन होननानै बुंदों। बेखौ बिजेपि सरकारा बुंनानै होदों। सोरबा सरकारनि बेरेखा खोथा बुङोबा बेखौ हमनानै जेलाव हरनाय जागोन होननानै बुंदों।